स्पेशल थेंक इउ होनना बुङोब्ला जोंनिया एक्सट्रा इउटुबार खोमदो नाजाखौ एकदम स्पेशल थेंक इउ होननांसिगोन आरो हेलो गाइस गासैखौबो नैबे मोनाबिलिनि समाव गासैखौबो बरायना लानाय जाबाय दिनै गाइस नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै माने गिभवेनि रिजाल्टखौ दा होनायदो आरो आङो मोनाबायनिखा सानाव ब्लगखौनो बानायनो एकदम टाइम मोनदिया दा मोनायावनो बानायनानै होदोनिसै गिभवेनि रिजाल्टखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथाङाबो जिथि नानाय एकदम गोसोखौ बोरै मोनदों नोंथांमोना जियानो जा गाइस नोंथांमोना ओरैबायदि सापर्ट खालामबायना एकदम आंखौ 1K खालामना होखाबाय थेंक इउ बेनि थाखायनो गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो सासे जेनेबा मानसिखौ स्पेशल थेंक इउ होनना बुंनांगोन आरो एक्सट्रा इउटुबार आदाखौ ओरैबायदि गोसो गोरबोनिफ्राय आं मा बुंनानै साबायखर होनो माने निउसाव होना होबाय आं चेनेला आरो इथिं 1Kबो जाखाबाय माने एक्सट्रा इउटुबार आदाखौ खोमदोन आदाखौ एकदम थेंक इउ स' माच गोसो गोरबोनिफ्राय एकदम मा बुंनो थेंक इउ एकदम कलेजनिफ्राय थेंक इउ होनना बुंबाय आरो एक्सट्रा इउटुबार आदाखौ माने खोमदोन आदाखौ आरो एक्सट्रा इउटुबार चेनेलखौ आरो जेनेबा दा जियानो जा नोंथांमोनाथ' नेगासिनो दंमोन गिभवेनि रिजाल्टखौ माब्ला होगोन कमेन्टआव ओरैबायदि सोंहरगासिनो दंमोन दा आं होनानैसै माने नै आथिं ट्रेन फैनाय आरो गाइस उनथिं नैथिं माने मोनाबिलियाव भिडिअखौ स्टार्ट खालामनो गोनां जाबाय माने सानाव टाइम होनो मोनजा नै इयाव गेट खुलिना दोनदो ओइथिं ट्रेन फैदो दा नोंथांमोननो होनोसै आङो गिभवेनि रिजाल्टखौ दा आङो गिभवेनि रिजाल्टखौ आं बबेयाव होगोमोन फार्स्टआवनो बुंखादोंमोन रेन्डम कमेन्ट पिकाराव सायख'गोन होननानै दा आङो रेन्डम कमेन्ट पिकाराव खालामनोसै आरो माने डाइरेक्ट मबाइलनि स्क्रिनाव फैखादो गाइस आं दा नै मबाइलनि स्क्रिनाव फैबाय दा नोंथांमोननो गिभवेनि रिजाल्टखौ होनानैसै आरो आङो रेन्डम कमेन्ट पिकाराव थांनानै गिबियावनो आं दा क्रमआव थांनांगोन इयाव दा आं लिरनांगोन रेन्डम कमेन्ट पिकार नैया रेन्डम कमेन्ट पिकार फैखाबाय गाइस उनाव नैयाव दा आङो इनि होनाय भिडिअनि लिंकखौ कपि खालामनांगोन मिस्टार इन्द्रजित बेनि उनाव र' बोरै सिङाव नायनि नैया नैबेमोन आरो भिडिअआ गाइस दा आं नैखौ कपि खालामबाय लिंकखौ कपि खालामनानै दा रेन्डम कमेन्ट पिकाराव थांसै नैयाव प्रेस खालामना नांसिगोन आरो आङो माबाखौ लिंकखौ प्रेस खालामना होबाय होनानै फिल्टार डुप्लिकेट माने सोरबा सोरबि मोननै मोनथाम कमेन्ट खालामनायफोरखौ बेलेगनि सिङाव कमेन्ट खालामनायफोरखौ लाया आरो रेन्डम कमेन्ट पिकारा माने फिल्टार डुप्लिकेट खालामो ओंखाय आं फिल्टार डुप्लिकेट थुना होबाय दा एकदम मोजां कमेन्ट खैथा फैदो फ्रेस इखौ नायनोसै आङो फ्रेस कमेन्ट खैथा फैदो 16 दा आं नैयाव मोजां कमेन्टखौ बासिदो खैथा फैयो मोजां कमेन्ट एकदम फ्रेस कमेन्टआ गासै आंनियाव 192 फैदो गाइस फ्रेस कमेन्टआ दा इनिफ्राय सासे सायख'नांसिगोन आरो फ्रेस कमेन्टआ 192 फैदोबा इनिफ्राय फ्रेस एकदम नियाव स्टार्ट थुना होबानो जाखाबाय माने सासे ओंखारसिगोन आरो माबाया मा होनोमोन उइनारा दा आं थुना होनोसै गाइस नोंथांमोना नालायबाय था नैया थुना होनोसै सोर जितियो गाइस नैया सोगोम बसुमतारी जितिबाय मा होनना लिरदो भिडिअ इयो नैया बेयाव सोगोम बसुमतारिया जितिबाय असम भिडिअ ब्र नोंनि चेनेला थाबैनो 1K जाथारथों एडभान्स कंग्रेचुलेसन्स 1K साबस्क्राइबार ब्र माने सोगोम बसुमतारिया जितिबाय आरो गाइस इखौ दा आं मोनसे स्क्रिनशट लाखिदोंसै ओके गाइस दानि आरो भिडिअ बानायनाय जादिया आरो जों माने केमेरा क्वालिटिया माने खोमसिसि जाबायमोन ना माने गोसोम नुजोबबायमोन आरो फुदला इनके आं न'आव फैनानै दा भिडिअखौ स्टार्ट खालामलायबाय गिभवेनि रिजाल्टखौथ' नोंथांमोना मोनबाय जानांगौ सोगोम बसुमतारिया जितिदो आरो नै भिडिअखौ दा आंनि भिडिअखौ सोगोम बसुमतारिया जुदि नायदोबा नोंथाङा मोनसे कमेन्ट खालामहर माने नोंथांनि इन्स्टाग्राम आइडिखौ हर नङाब्ला नोंथाङा आंनि इन्स्टाग्राम आइडियाव थांनानै माने मोनसे मेसेज खालामहर नैबे आंनि इन्स्टाग्राम आइडिया नै साइडथिं होदो इन्स्टाग्रामाव थांनानै मोनसे कमेन्ट खालामहर आरो नोंथांनो आङो रायलायसिगोन नोंथाङा मोनसेल' कमेन्ट खालामहरबानो जाबाय इन्स्टाग्रामाव थांनानै माने मेसेज हर होमबाबो जागोन मेसेज हरबाबो जागोन कमेन्ट खालामबाबो जागोन नैबे भिडिअनि सिङाव मोनसे कमेन्ट खालामहर होमबानो आं रिप्लाय होगोन आरो नोंथांखौ सोगोम बसुमतारिखौ कंग्रेचुलेसन आरो नोंथांमोना सानदों जानांगौ आं जितिया माने आंसो मोननांगौमोन बिदि नङा जेनेबा 2K साबस्क्राइबार जाबाबो आरो 2Kआवबो आं मोनसे गिफ्ट लाबोगोन बिदिनो नोंथांमोना नेनानै थाबाय थाबानो जाबाय आरो आंखौ बेफोरबायदि सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय मोजां ब्लग भिडिअ लाबोनो थाखाय सेस्था खालामगोन आरो माने नैया लाइक
लाइटजोंसो भिडिअखौ बानायनो गोनां जाबाय माने मोनाबायना जों लानाय जादियामोन दा नै भिडिअखौ थाब थाब इडिट खालामसै खालामना आपल'ड होनोसै आरो थेंक इउ स्पेसियेल एकदम स्पेसियेल थेंक इउ होनना बुङोब्ला जोंनिया एक्सट्रा इउटुबार खोमदों नाजाखौ एकदम स्पेसियेल थेंक इउ होननांसिगोन आरो जायबा गिभवेनि रिजाल्ट दिन्थिदों नोंथांखौबो एकदम बहुत बहुत साबायखर बावहरनाय थाबाय नोंथाङा आंखौ इन्स्टाग्राम आइडियाव थांनानै मोनसे मेसेज खालामहर नङाब्ला नै भिडिअनि सिङावनो मोनसे कमेन्ट खालामदो आं रिप्लाय होसिगोन आरो नोंथांनो 1000 रांखौ हरनाय जासिगोन आरो नोंथाङा एकदम जितिबाय नालाय लाखि आरोखि जेनेबा साबस्क्राइबार आंनि चेनेलनि बेखिनियानो आरो दा मोनाबायबो भिडिअखौ थाब थाब इडिट खालामसै खालामनानै आपल'ड होनोसै नोंथांमोना बेफोरबायदिनो ब्लग नुनो मोनबाय थागोन माने मोनाबायना न' सिङावसो बानायनो गोनां जाबाय भिडिअखौ बाहेरायाव थांदोंमोन मोनाबाय एकदम मा बुंनो आरो दे गाइस होमबालाय न'